हाय लोगोफोर आंनि चेनेल नोंथांमोनखौ फिन खेब बरायहरनाय थाबाय। दिनै थांनाय हरावहाय जोंनाव जा अखा हादों ओमफ्राय बेनो फार्स्ट टाइम आरो जोंना अन्थाइ सिरिनाया देग्लायसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर। अखा आरो सारअन्थाइ हानाया खेबथाम फैदों दिनै हरावहाय। फार्स्टनियाव खेबनो मोनासै, फार्स्टनियाव जि बुरजा फैखादों अन्थाइया सारअन्थाइया, ओमफ्राय सेकेन्ड बारनिखौसो खेबनो मोन्दों आङो, भिडिअ खालामनो मोन्दों। बेयो दा नोंसोर भिडिअ नुबाय थानाया सेकेन्ड बारनिसो, ओमफ्राय हर गेजेराव खेबसे फैबावदोंनो, बेखौ बांद्राय थाल मोनासै आङो। ओमफ्राय लोगोफोर मिथिगौना गोदो उन्दैयावहाय बिदि सारअन्थाइ फैबा जा मोजां मोनोमोन आङो। ओमफ्राय दायो नायदो लोगोफोर, आइया खनगासिनो माबा लानानै, मा होनो गिलास लानानै नुबायना अन्थाइया। बांद्राय अखा हायासै दायो, एसे एसे गोरलै गोरलैसै। नायदो लोगोफोर अन्थाइया गलिलांजोब्बायसो, एसे बुरजाखामोन। खनगासिनो आइयाबो। दायो सारअन्थाइया गैथ'ला, अखायासो एसे एसे हागासिनो। ओमफ्राय नै बावहाय आइया खनखांनानै जगावहाय ज' दोनजोब्बाय। माबा खालामगोनथाय नै अन्थाइया जा साफाखा। आयौ गोदोसो जालाय लायोमोन जोङो बरफ बायदि। सोरां लायबाय लोगोफोर, गुड मर्निं। फुं हरावनो दायो दाउखि सोलागासिनो, नङा होनबा लोगोफोर? हासिबा मैयानि अखानि सिबगासिनो, जि दाखोरखामोन। बेनिफ्राय दाखोर दाखोरखौ सिबग्रोनानै दायो दैखौहाय सिबबाय आङो। नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौ लोगोफोर। Hah? Kapan ke mahal dah? Cakri?